ओंखामफ्रा ओरैनो थाग्लुंबायनाय जादों ओंखाम ओंख्रि फिथा जायो हाबै जाबै साहायनो जोंना बोराया लागायथारबायलै इदि जाबाय आं मेंबाय मेङाखै मेंनायालाय बारा मोजां ओरैनो मा फिथा बानायगोन बेखौ आबौ एनथाब आरो ओमफ्राय थावनि गोथाव जागोन दा मजबुत नै जोंहाना लाफाया ओमफ्राय मैद्रु जानोसै दिनै मंगलबार ना हर आं देलायनि बे फिथाइया गोथाव जाया दांथार Hei, खेबसे सालिनि होमबा Ayo, makan kesini. ओरैनो बयासो